खुलुमबाय पिडि निउसनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाक्सा जिल्लायाव रिभिउ मिटिं लादों। नोंथांमोना मोजां खौरां मोननो थाखाय बे पिडि निउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं। खुलुमबाय पिडि निउसनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाक्सा जिल्लायाव रिभिउ मिटिं लादों। नोंथांमोना मोजां खौरां मोननो थाखाय बे पिडि निउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं। खुलुमबाय पिडि निउसनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाक्सा जिल्लायाव रिभिउ मिटिं लादों। नोंथांमोना मोजां खौरां मोननो थाखाय बे पिडि निउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।